जायगायाव आंनि क'क्राझाराव राजिफोर नायबाय नोंनि भिडिअ'खौ सानफ्रामबो मोजां मोननायनि सिगां अराय खम लागोन आंनि जायगायाव आंनि खम लाखिदों दावदै दावदै जों नोंथांमोनजों आंनि भिडिअ'खौ खालामबाय दङ नोंनि गेजेराव आं लासै खालामनाय नोंनि आलु बाथोन जानानै गोथौ गोरै मोनदोंमोन मोदोमलायबाय मा बेयावनो बावगरबाय भिडिअ लाग्रा खालामना जाबाय आंनो लाइक खालामनो भिडिअ'खौ मोनगोन बेयावनो फैसा खामायना जानो हागौ रायजोफोरा मोजां मोनबाय बेयाव बरदि खालामना जानो नोंखोर बागा खालामबाय माने आङो भिडिअ'खौ मोनदों आं बोरबाय बिजाबनो खोन्दो नोंखोरो आङो खालामना दङ नोंखोरो आङो बारनायखौ खस्थ' खालामनानै गारिया मोजां जादोंलै मोजां भिडिअ लाग्रा खालामबाय गारिया बिदि आराम खाफाजोबनायजों मानो गोबाव खाखिगोन जानो हागौ बेयावनो इउटुबार खालामबाय खानाया फायखौ खालामनो हागौ बेबायदिखौ खर' नोंखोर आङो दैया गेलेगासिनो दं बारनायनि बेयावनो बेखौ बिदि खालामना जानांगौ भिडिअ'खौ नोंनि मोजां मोनबाय जे सानफ्रामबो बेयावनो कुटु बावगारबाय आङो नायगोन लाबाय नोंखोर बायदि मोजां मोनगोन माने बेयावनो जुवा दा सान्थि मोनदों बारायना मोनदों माने बेयावनो थाखाय आं भिडिअ'खौ सानफ्रामबो मोजां मोनबाय सानफ्रामबो बेबायदियावनो कमप्लिट खालामना हो जायगायावनो दखरसेजों थाखाय नोंनि थाखाय आङो बोबावगोन बेयावनो आंनि भिडिअ'खौ सानफ्रामबो बिबाव आगारबाय नोंनि इउटुबाव खालामफ्रामनायनिखौ बे माबा मोनसे भिडिअ 50,000 बिलाब बायदि बांसिन बेराय मोनदोंमोन 2005 खालामनानै नोंनि फैसा खर'नि मिमानि खामाय जानो हागौ फैसा खामायना लादों नोंनो नायगारना हादों नायदों बेयावनो बिराद जिरायनो हादों मार आराम दानो बान्था बावनो हादों बेबायदिनो भिडिअ लाग्राया आं मोनदोंमोन माने भिडिअ'खौ मोजां खालामबाय बेयावनो बबेबा गारनायखि गेजेरावनो लासै खालामनानै जाबाय भिडिअ'खौ खालामनानै जानो होननानै नोंखोर नायदों माने आङो भिडिअ'खौ खालामबाय माने जेरावबो मोनसे बान्था बावनो हादों बे 2005 मोनदों माने आङो बेयावनो बारा ना बारा थगायाखै माने भिडिअ'खौ मोजां खालामबाय लाइक खालामनानै गेराव मोननानै 2005 मोनदों माने आङो बेयावनो बावगारना दिनै खानसे नायनानै मोननै बुंबाय होननानै आंनो नायगारना लादों नोंगौ लोगोफोर आं बिदि देला मोनला मोना आंनि थाखाय 2000 आं सान्थि मोननायसो माने आं सानफ्रामबो मोजां मोननायखाय भिडिअ'खौ बिराद खालामबाय थानांगौ इउटुबाव सानफ्रामबो मोननाया माबा मोनसे मोनदों मिथिबाय 10,000 मोनो मास मोनसेयाव बेथेबा नुना लाबोदोंबा माबा मोनसे दायो खालामनांगौ जि दानला मोनला आगारबाय खाबा मोना आं बेयावनो जिखौ दानला मोनला आगाराखै बिराद फायखौ खालामबा बिराद आगारबा मोनो माने आं भिडिअ'खौ सानफ्रामबो आगारबाय खानो होदोंमोन बिराद मोजां मोनो मिथिबाय बहानिफ्राय 2005 मोनदों माने आंहा बहानो बथि खालामना जाबाय बेयावनो इउटुबाव सानफ्रामबो मोननायनि सिगाङाव नाथाय अरनानै गथि खालामना जानो हागौ आंखौ मोजां मोनबाय माने इउटुबाव आगारबायखौनो आङो फायखौ खालामबाय दङ नोंनि भिडिअ'खौ खाप खालामनानै हरगोन माने लाइक खालामना हरबाय मानसिफोरनो बयबो बियारनि आरोबाव नोंनि थाखाय नोगोराव नोंखौ खालामना जाबाय बेखौनो सानफ्रामबो मोजां मोनगोन माने आं नोंनि नाथायखौ हराव खनसे लागोन माने बेयावनो आगारनाय नाखाय बुङोमोन बेयावनो बिराद बावना मोननो हादों आं जायगाखौ बिराद मोजां मोनना बैसा बावनो हादों आङो बेसेबां बेयावनो 20,000 सान्थि मोननो हायो 10,000 सान्थियाव मिथिबाय बेयावनो आदार 50,000 बेयावनो बेबायदियावनो खानसे मोजां एकाउन्ट खालामनो डाउनलड खालामना लाबानो जायो बिराद भिडिअ खालामनानै जाबाय नोंहा आं थगायदों माद' नोङो आङो थगायना हराखै माने आं भिडिअ'खौ बिराद मोनबाय दङ होननानै आं सानफ्रामबो मोजां मोनबाय मानो लोगोफोर बैबायदिखौ आङो बाना खालामनो हागौ खुलुमबाय